गाइसमोन नै इन्दि बिलाइआ खानाया नाहरदो माबाखौ फिथोब जोंनि मैखुन बे मोनसे ग्रुपखौ दोनथ'दोंमोन ओमफ्राय दा बिसोर खागासिनो दं नै दान्दा गंनै लोगोफोर बेखौबो इनकाम खालामनो नागिरदोंलाय जोङो नै लोगोफोर दा ओमफ्राय इ दखानावबो थांगोन जों ओमफ्राय लोगोफोर आंनि महरखौ देखायथ'ला दिनै हंला दखानावबो थांनानै बेनावबो मोनसे जर्दा फ्रि बिनो नागिरदों जों ओमफ्राय बेलाय देखायबाय लोगोफोर गाइसमोन आंनि महरखौ देखायथ'ला लोगोफोर एम्फौ बिदों लोगोफोर इन्दि बिलाइ खाग्राफ्रा नै जों हाबलायबाय नै फंबाया आंखौ बिराद मोजां मोनो लोगोफोर बियो कमेन्टखौ बिराद होयो बियो नै लोगोफोर आरो मोनसे जिनिस देखायबावगोन आं दिनै नैबेनि न'आव नायदो नों नै लोगोफोर जोंना लाथावनि बाथ' नानि फैदो फैदो औ नै लोगोफोर नै लाथ'आ लोगोफोर नायदो बियो लाथानि दे लोगोफोर कमेन्ट लाइक हरनो दाबाव साक्सेस खालामनो दाबाव लोगोफोर नै नै बाथ'आ दे नानि खर'आव गाखोलाय खर'आव गाखो नोंखौ लागासिनोखा गावखौ लायैनि नायलाय आंखौबो लाहोनदों नै बियो जोंना ओमफ्राय लोगोफोर नैबेनो लागायखायो जोंना थुब्लागासिनो थुखायो एकदम आंखौ बिबाजै जायो बियो लोगोफोर ना नानि हमबा होनलाय आंहोदो खेबो नैलाय बाबाजों बेलाय नै लोगोफोर लाथावनि बियो लोगोफोर एसेयावनो दोनसै दे लोगोफोर नै सिला सिबबाय आंना बिबोना नै जोंना बिबोनाङा जि हामबाय नायलाय ओंखाम जाया लोगोफोर बियो नायलाय सिला सिबदों जोंना दे लोगोफोर एसेयावनो दोनसै लोगोफोर बाय